पुलिसर नियुक्तिर बाबे खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोनसे टपिक दा बे जाहैबाय आसाम पुलिसनि गोदान भेकेन्सि दा बेनि सोमोन्दै जों सावरायगोन दा बे जाहैबाय मोनसे मोजां खौरां एबा गुड निउज दा बे जाहैबाय निउ आसाम पुलिसनि भेकेन्सि दा बेखौ माब्ला डिक्लेयार होगोन दा बैनि सोमोन्दै जोङो फुल डिटेल्सआव सावरायगोन अके अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां दा बेनि गेजेरजों नोंथांमोना माब्ला माने निउ भेकेन्सि ओंखारगोन एबा एबि नि दा गोदान आसाम पुलिसनि दा बेयो ओंखारगोन दा बेखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां दा बेनि गेजेरजों नोंथांमोना रोखायै मिथिनो हागोन दा मोनसे गुड निउज दा बे जाहैबाय जायफोर साख्रि नागिरग्रा एबा आसाम पुलिसाव इन्टारेस्टेड दा बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खाबु दा बे जाहैबाय आसामनि सीएम डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे लाइभनि गेजेरजों मोनसे फोरमायदों दि दा बे जाहैबाय आसाम पुलिसनि गोदान एबि नि जब दा बे भेकेन्सि ओंखारगोन एबा एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन दा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन माबे दानाव दा बेखौबो लाइभनि गेजेरजों फोरमायदों दा बे जाहैबाय नभेम्बर दाननि लास्टथिंजाय दा बेखौ एडभार्टाइजमेन्टखौ होगोन आरो एप्लाइ खालामनो हागोन होननानै दा बे खोथाखौ मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दा बे खोथाखौ फोरमायनाय जादों अब्ला जाय बिथांमोना दिनै गोदान पुलिसनि जबखौ माने एप्लाइ खालामनो सानदों एबा जाय बिथांमोना सिगांनियाव माने जबखौ मोनाखै दा बिथांमोना नभेम्बर दानाव एप्लाइ खालामनो हागोन दा बेनि थाखाय थियारि जानानै थानो थाखाय खावलायबाय लोगोसे सीएम बिथाङा बेखौबो फोरमायनानै होखादोंमोन दि माने रानिंखौ खालामबाय था खारबाय था दा बेजों लोगोसे नभेम्बराव गोदान ओंखारनानै एप्लाइ खालामनो हागोन दा बे खोथाखौ मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङानो बे खोथाखौ फोरमायनानै होखादों अब्ला दायो मोनसे ग्रेट अपरचुनिटि एबा मोनसे गेदेर मोनसे खाबु दा बे फैगासिनो दङ नभेम्बर दानाव आरो जाय बिथांमोना दासिम माने प्रेक्टिस खालामगासिनो दं दा बिथांमोना खालामबाय थानो थाखाय खावलायखादों मानो होननानै बुङोब्ला नभेम्बर दानाव गोदान एडभार्टाइजमेन्ट सफैगोन आरो बेजों लोगोसे दा प्रेक्टिस खालामनो थाखाय गोबाव सम नांगौ जायो दा बेनि थाखायनो प्रेक्टिसखौबो खालामबाय थानो थाखाय चिफ मिनिस्टार बिथाङा बे खोथाखौ फोरमायनानै दोनखानायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा जुदि नभेम्बर दानाव एडभार्टाइजमेन्ट ओंखारोब्ला दा बिनि उनाव गोबां मोनसे समखौ मोनो जुदि दानिफ्राय प्रेक्टिस खालामोब्ला दा गोबाव एबा गोलाव मोनसे समखौ मोनो प्रेक्टिस खालामनो थाखाय दा बेयाव इन्टारेस्टेड माने जायफोरा पुलिसनि एबिआव इन्टारेस्टेड दा बिथांमोना प्रेक्टिस खालामबाय थानानै दा फैगौ समफोराव दा बेफोरखौ माने इन्टारभिउनि डेटखौ मोनोब्ला माने जाहाथे मोजां साक्सेस खालामनो हायो दा बेखौ ट्राइ खालामनो हायो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांनानै नोंथांमोननि गोसोआव मा सानदों दा बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर लोगोसेनो दा नैबे भिडिअनि लाइभनि गेजेरजों नोंथांमोना नायलां मानगोनां सीएम बिथाङा आसामनि सीएम बिथाङा मोनसे लाइभनि गेजेरजों फोरमायदोंमोन दा बेखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अके गोजोन्थों नवेम्बर माहर शेषर फाले पुलिसर नियुक्तिर बाबे आरु केइबा हाजारो पद आमी मुकলি কৰি দিম আজি যিসকলে পুলিচত মই অনুৰোধ কৰিম নৱেম্বৰত আপোনালোকে আকৌ আবেদন কৰিব যাতে আপোনালোকৰ আশাবিলাক আমি বাস্তৱত ৰূপায়ণ কৰিব পাৰোঁ প্ৰাথমিক শিক্ষাৰো 5000 পদৰ নিযুক্তিৰ প্ৰক্ৰিয়া সম্পূৰ্ণ হৈ যোৱাৰ লগে লগে বাকি থকা 4000 পদৰো নিযুক্তিৰ প্ৰক্ৰিয়া আমি আৰম্ভ কৰিম অৰ্থাৎ অসমৰ যুৱক যুৱতীৰ সপোনবিলাক পূৰণ কৰিবলৈ আমি আমাৰ প্ৰচেষ্টা অব্যাহত ৰাখিম